लाइफ स्टाइलखौ माने आपग्रेड दुनियानि भिखारिसिना बेनो मिथियो बेबायदि होबा देन माबा मोनसे जागौमोन। हेलो गाइस, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। सो नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ आंना लोगोफोर। सो दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय। सो लोगोफोर दिनै भिडिअ माने सायाव जानो थांगासिनो दं। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेबां मिथिखाबायानो, अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय भिडिअखौ लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामनो दाबावना लोगोफोर। थ' जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै, लेट्स गो। स' लोगोफोर दिनैनि फार्स्ट आपडेटआ जागोन नै बेखौ नायदो, मा होनदों फरायना नायनोसै लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' अलरेडि बेयाव फरायनानै मोनखाबायानो, मा होनदों सासे आइजोआ माने गावनि बिबोनां असेजोंनो दोनखारलांबायनो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर मा जाबावगोन दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव माने खारनाया आनलिमिटेड जाबाय आरोना लोगोफोर। माथो बुंबावनो, एकदम माने कम्पिटिशनसो आरो सोर सोरजों खारनो हायो, बेसेबां खारनो हायो बेबायदि आरोना लोगोफोर। आथिखालाव मानसिफोरा मालाय गाव गावनि लाइफआव बेस्थ'ना, गावबा गाव दिनै उन्नति खालामलांनायाव बिदिनो लाइफ स्टाइलखौ माने आपग्रेड खालामनायाव बेस्थ'। नाथाय खायसे खायसे मानसिफोरा मा दिनै खारनायावल' बेस्थ'। सोरबा हौवाजों खारनाय, सोरबा बिबोनांजों खारनाय, सोरबा बोराइ मानसिजों खारनाय बेबायदि आरोना लोगोफोर। माथो बुंबावनो, जोंनि समाज बर' समाजावल' बेफोरबायदि बांसिन जायो आरोना लोगोफोर। बहुद दुखुनांथाव। बेनिखायनो दासिमबो जोंनि बर' हारिया जौगानाय गैया आरोना लोगोफोर। स' लोगोफोर सेकेन्ड आपडेटआ जाबाय नै बे फट'खौ नायदो, मा होनदों फराय, नुबाय मानि अफ दि पावार, माने फैसानि पावारा मा, खोनादोंना लोगोफोर। बेनिखायनो लाइफआव अकल फैसा खामायबानो सब जाजोबो लोगोफोर। नुदों नोङो मोजां मोजां हिन्जाव मोननाय, मोजां मोजां बेबायदिनो सिख्लाफोर मोननाय बहुद आरोना लोगोफोर। जायखौ होनो पावार अफ मानि, फैसानि पावारा बेबायदि आरोना लोगोफोर। सेकेन्डआव लिरनायखौ फराय, मा होनदों। स' लोगोफोर आरो 3 नम्बर आपडेटआ जाबाय नै बे खारलायबायनो, माने न'आव थानानै बेबायदिनो रिल्स बानायबाय थायोमोननो आरोना। बेबायदिनो रिल्स बानाय वाट्सएपआव, फेसबुकआव, इन्सटाग्रामाव आगारबाय थायोमोननो। ओमफ्राय सानसे दिना हौवाया रायबायनो आरोना, हौवाया रायबायनो। आसलथे बुस्थुआ बेना आवगोलनो माने चाक्कार दंखायोमोन आरो बेलेगजों, ओमफ्राय बिदिनो अनलाइनफोराव गोसोथोलायनायमोन खोमा आरोना। ओमफ्राय जिदिना हौवा रायबाय, बे हौवा रायनाय दिना एकदम चान्ससो मोनबाय माने बियो। एसे माने अलरेडि दंखायो नालाय कानेक्सना। ओमफ्राय हौवा रायनायजों माने हौवाया रायबाय जे मानो रिल्स बानायबाय थायो, मानो आगारबाय थायो बेबायदि होननानै आरोना। ओमफ्राय बे हौवा रायनायावनो थिग माने फायदा उथायनानै बे गोसो थानाय हौवाजों ब्लड खारबायनो आरोना लोगोफोर। माने नों सानना नायदो, रिल्स बानायनो होबाबो बिपद, रायबाबो बिपद आरोना लोगोफोर। मा जाबावगोन संसाराव हमनो हाला आरोना, गल गल जाजोब्बाय आरो संसारानो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दामानि जिअ'नि रिचार्ज, एयारटेलनि रिचार्जफ्रा बहुद बांबाय आरोना, माथो बुंबावनो। ओमफ्राय बे आम्बानिया माथो खालामनो सानदों, गावनि हाबाखौनो एकदम बोसोर बोसोर बिदिनो मोनसेबा मोनसे बिदिनो पार्टि खालामबाय थासिगोन नामा लोगोफोर। माने बिनि फिसालानि हाबाया जोबनो रोंनाय नंला नामा। ओमफ्राय बे गावनि फिसाला हाबा होदों साला, ओमफ्राय गावनि हाबानि फैसाखौ जोंनिफ्रायसो लानो नागिरदों। नों आंनिफ्रायसो माने जनतानिफ्रायसो, रायजोनिफ्रायसो बोखांनो नागिरदों नालाय। बेथ' एकदम जारा दुनियानि भिखारिसो बियो। गावनि फैसाजों गावनि फिसालाखौ हाबा होआलासिनो मालायनिफ्राय बेबायदि बोनानै मालायनिफ्राय लानानै हाबा होनो नागिरनाय दुनियानि भिखारिसिना बेनो मिथिबायना। एरनोसो मुकेश आम्बानि माहाजन बियो, बहुद लेथ्रा। हिसाबाव होनांगौसो बे फिसालानि हाबा जानाय दांना फ्रि, खुसिजोंनो फ्रि। नोंसोरो 6 मास फ्रि सालाय, 6 मास रिचार्ज फ्रि बयनाबो। देन बेबायदि होबा देन माबा मोनसे जागौमोन आरोना लोगोफोर, ना मा होनो। नों फिसालानि हाबा जादों, खुसि जानानै नों अफार हो, माबा फैसानि रिचार्जनि माबाखौसो दाम बारायलाबायगासिनो दं। मारै जागोन बिदिबा। स' लोगोफोर जानाय नंला, एयारटेल जिअ'फोरखौ सेस BSNL कनभार्ट खालामजोबनोसै आरोना, होमबासो जासिगोन। फाग्ला बिदिनो जायो नामा। स' लोगोफोर दिनै भिडिअआ जास्ट बेनोमोन आरोना। स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो, जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसन जों नोंथांमोना मोननो हायो। स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन। बाय बाय।